आईआईटी बे मोनसे जि एन्ट्रेन्स एग्जाम JEE बे मोनसे जोबोद गोरा एग्जाम बेखौ माने गोबाङानो उथ्रिनो हाया बेनिखाय आं गाव उथ्रिनानै मोनसे देरहासार जानाय बेनि रंजानायखौ आं मोननो हादों। जिहेतु नोंथाङा मा जानो सानो? आं दायो IIT आव फरायनानै मेनलि आं रिसार्च लाइनाव थांगोन होनना सानदों। ओमफ्राय IIT फरायनायनि अनगायै आं बे IIT आव BTech लोगोसे मास्टार्सखौ कमप्लिट खालामनानै PhD नि थाखाय जेनेबा एसे इन्टारनेसनेल लेभेलाव थांनो थाखाय प्रिपेयार खालामदों। उन्दैयावथ' बिदि मिथिस्लाबामोन जे IIT बायसा मोनसे इनस्टिटिउसन दङ, नाथाय बेखौ मिथियोमोन जे आं इन्जिनियारखौनो जाहैगोन देरनानै, बे मोनसे मिजिं दंमोन। आं उन्दैनिफ्राय बे प्राइमारि इडुकेसनखौहाय लकेलावनो दैमागुजि डन बस्क' स्कुल बेनिफ्राय मेट्रिक पास खालामनानै हायार सेकेन्डारिखौ मंगलदै रन्जित शर्मा एकाडेमि बे कलेजाव खालामदों। जे जेंनायाव जे नोंथांखौ सोर बांसिन हेफाजाब होबाय थादों बे रांखावरि? रांखावरियावथ' जोंहा जोबोर गोब्राबमोन, माने जोंनि आइ आफा बिसोरो गावसोर माने एसेबां हास्लाबहैयाखै। बे समाव आंनि आमाइ बियो जोबोर हेल्प खालामबाय। गोबां बिजाबफोरखौ बिनिफ्रायनो मोननाय जाबाय आङो, लोगोसेनो एडमिसननिबो मालाबा बिदिनो फिसफोरखौबो बे आमाइनिफ्रायनो मोननाय जादों। बिदिथ' हेफाजाब गासैबो न'खरनिफोरा बिदि हेफाजाब होयो आंखौ, बिदि बे बांसिन बिदि बुंनो हाया, गासिबो समानैनो हेफाजाब होयो। IIT नि एन्ट्रेन्स बे मोनसे गोरा एग्जाम होनना जों मिथियो, नाथाय बियो जोङो मिथिनो हाया जे बियो बेसेबां गोरा। माने जों बिदि स्टुडेन्टआबो खम जाहैबाय नालाय, जोंनो बिदि बुजायना होग्रा बिदि एक्सपिरियेन्स मोनफेरनाय सुबुंजों गोबां समाव माने लोगो मोना। ओमफ्राय बेयावनो जों आन्दायनानै थायो। जों जोबोद गोब्राबद्राय सानो बेखौ, जेसेबां गोरा बेनिख्रुइ बांसिन गोरा साननानै लायो जों, बेनिखायनो माने उनफिननानै थायो। नाथाय बे एसेबां गोरा मोनसे एग्जाम नङा। बेनि थाखाय प्रपार स्टाडि मेटेरियेल्स ओमफ्राय गावनि नाजानाय थाबानो बेखौ जाफुंसार होनो हायो। जानायफोरखौ जे बिथांमोन मा बुङो जे कर्स लानांगौ नामा बेफोरो JEEनि थाखाय? कर्सनि बुंनो थाङोबाथ' दा जेसेबांनो समा बारलांगासिनो बेसेबांनो माने स्टाडि मेटेरियेल्सफोरा जे कर्सफोरा चिपनिफ्राय चिप जाबोगासिनो। माने गोदो लाख नाङोमोन, दायो अनलाइनावनो गासिबो एभेलेबल। अनलाइनाव जानो हागौ माने गोसोफोरा बिथि बोगोन, नाथाय गावनि सायाव कन्ट्रल थायोब्ला आं सानो जे अनलाइनासो बेटारसिन। फंबाया आं बिदिथ' अनलाइन बिदि जेबो साबसक्रिपसन लायाखैमोन, नाथाय आं बे इउटिउबावनो जेखिनि दोङो माने बिसोरखौनो नायनानै आं प्रिपेयार खालामदों। बिदि स्पेसियेल कर्स आं जेबो लायाखै। बे मेनलि फिजिक्स केमेस्ट्रि मेथ्स बे साबजेक्टनिफ्राय जायो। फंबाया बहा होदोंमोन एग्जामखौ, बहा होदोंमोन? एग्जामखौ आंहाय बे मेन्सखौ गुवाहाटियाव हैबाय, ओमफ्राय एडभान्सखौ तेजपुराव हैदों। एडमिसना दा काउन्सिलिं जागासिनो। दायो माने फिक्स जायाखै जे बे कलेजावनो लागोन होननानै, नाथाय बे फार्स्ट राउन्ड जिथुनाखि काउन्सिलिंनि फार्स्ट राउन्ड बेयाव IIT मेनडि बेयाव सिट मोनना दङ आं। आंनि न'खराव आइ आफा, आंनि बिदा सासे, ओमफ्राय आबै आबौ दं। गारि ड्राइभार, कार सालायो, गुबुननि कार सालायो। बेनो जोंनि थांना थानायनि मेन सर्स बायदि जाहैबाय। सोरला बिथाङा दिनै IIT बिनि बे IIT आव सिट मोननायखौ जोङो जोबोदनो रंजादों। मानोथो
जोंफोरबायदिनि फिसाया बेबायदि मोननाय नङा बेखौ जोङो सानोमोन नाथाय दिनै फिसानि नाजानायदों जोङो बेखौ मोननो हानायनि थाखाय माने बुंस' हायै जोंहा गोसोआव रंजानाय दङ। जिहेतु नोंथाङा माबोरै नोजोर होदों जे नोंथांनि गथ'खौ बिसोरनि फरायनाय बेलायावहाय आङो फिसानिफ्रायनो आं नोजोर खालामबोदों आं ओंखाम सङोब्लाबो बिसोरखौ खाथियावनो लानानै उन्दै समाव आङो फुङाव दसेब्लाबो बिसोरखौ फरायहोयोमोन आरो बेलासेबो दसेब्लाबो आं बिसोरखौ फरायहोयोमोन आरो बेबायदिनो बिसोर जेब्ला देरबोदों अब्लानिया आङो जों थाग्रा न'यावनो बिसोरखौहाय सानैखौबो बिदा फंबाय फरायनो होनाय जादोंमोन आरो बेबायदिहै माने थांलाय फैलाय आं ओंखाम संब्लाबो बिसोरखौ फरायदों फरायाखै बेखौहाय आङो नायहैगारनाय जायोमोन आरो बेबायदिहै आङो बेबायदि जोथोन खालामबोनाय जादों। जिहेतु आथिखालाव जाबोगासिनो दङ दा बेखौ खावलायो नोंथां सासे गारजेन हिसाबै आङो सासे गारजेन जानानै आङो गुबुन गारजेनफोरखौबो आं बेखौनो खावलायनो हास्थायो जोङो दानि मुगायाव नुनो मोनो ओइ नार्सारिफोराव बा उन्दै समाव माने बिमाफ्रा जोबोदनो खस्थ' खालामो लांलाय फैलाय नाथाय एसे देरब्ला बिसोरखौहाय गाव हारसिंनो स्कुलाव थिनहरनाय बेबायदिखौ जोङो नुनो मोनो नाथाय जेब्ला एसे देरो हाइ स्कुलखौ मोनहैयो अब्लानियाथ' देसुन बिमाफोरा थांफानो हाया बा गारजेना थांफानो हाया नाथाय अब्लाबो बिसोरनि फरायनाय समफोरखौहाय बिसोरो नोजोर खालामनानै फरायनांगौफोरखौहाय बिसोरखौ बुंनांगौ आरो जेब्लायबो बिसोरखौ अननायजों गुरै रावजों जुदि बानजायोब्ला बिसोरबो मानिनो बाध्य जायो आरो बेबायदिहै आं जोंनि गारजेन बिथांमोनखौ आङो बेबायदि गावनि गथ'खौ नोजोर खालामनानै माने सम जानाय लोगो लोगो न'आव मोनफैदों मोनफैयाखै बेफोरखौबो नोजोर खालामनानै आरो समजों लोगोसे बिसोरनि फरायनायखौहाय उन्दै समनिफ्रायनो सर' खालामलांनायखौ आङो जोंनि गारजेनफोरखौहाय लुगैयो आरो बेखौनो आङो खावलायो। गथ'खौ फरायनायाव बेसेबां खस्थ' जाबोनांगौ गथ'फोरखौ फरायहोनायाव जोंहाथ' गोरिब हिसाबै थाखा फैसानि जोबोदनो खस्थ' जोंहा जाबोदों गोबां समाव जोङो नांगौ बायदियै जोङो बिसोरनो होसोनोबो हायाखै अब्लाबो जोङो एसे लेटहैब्लाबो जोङो बेबायदिहै होदों आरो बेबायदिहै जोङो जोबोदनो खस्थ' मोनदों आरो बेबायदियैनो जोङो हानायसिम बिसोरनि फरायनायफोरखौ जोङो मोजाङै गोसो होनानै फरायनो गथ'फोरखौ बानजायबोनाय जादों मानोथो जोंहा धोन सम्पति गैया जोंहा हा हु बे थानाय बिथायाल'सो जोंहा दङ बारियाल'सो आरो बेखायनो जोङो बुंनाय जायो जे जोङो नोंसोरनि लागै जेबो सम्पति जों गारलांनो हाया नाथाय लेखायानो नोंसोरनि सम्पति आरो बे लेखाखौ जेब्ला नोंसोरो सोलोंनानै लागोन बेखौ रावबो नोंसोरनिफ्राय सेनानै लांनो हाया बेखायनो नोंसोरो बे लेखा फरायनायखौ नोंसोरो गोसो होनानै फराय आरो गावनि आथिङाव नोंसोरो गसं जोंनि थाखाय नोंसोरो सिन्था खालामनाङा जोंनि समखिनिया जोंहा बेबायदिनो बारलांगोन नाथाय भबिसत नोंसोरनि जिबना जेन उज्जल जायो जेन नोंसोरो बिखाफोर दानानै जेन गावनि आथिङाव नोंसोरो गसंनानै गावनि न'खरखौ गावनि समाजखौ गावनि बर' हारिखौ जे नोंसोरो दैदेनलांनो हागोन बेखौ जोङो बिसोरखौहाय बानजायनाय जायो।